Nujen Nwng Sikhiri Nwng Daou Mwina Nwng fैनाय लामाजोंनो आंबो लोगो मोना लाजिहां थांहां फैहां आंबो एरायलांखांनानै नोंबो एसे नायहरलायो लाजिनाय मोनोब्लाबो आंबो नायहरलायो नोंनिनो मुहिगोनां समायनाय महरखौनो जेब्ला नों थाङो जेब्ला आं फैयो उनथिं नायहर नों आंनि आनज्रायलाङो बबेनिमोन नों राजकुंग्रि खेबसेल' नुनायाव जाबाय आं मेन्टेल सानै जाबाय आं मेन्टेल बावगार हायि बायदि जाबाय नोंनि थाखाय मेन्टेल थांबाय नों आंनि आन्दोआव आनज्रायलांबाय सिमांना मोगथांसो सानदोंमोन आं नोंखौ जेब्ला नुयो बहाथो लोगो मोनबावगोन आं ओइ सिखिरि बिरलांबाय नों मेगन सेरजों नागिरबायदों नामा नों बिबार दङ आंनि गोरबोआव बारनाय बिबार आयु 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 बेसेदि समायना नोंनि महरा नायबाय थाथाव नायबाय थानो हास्थायदोंमोन आयु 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 Ayu, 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 Nujen Nwng Sikhiri Nwng Daou Mwina Nwng fैनाय लामाजोंनो आंबो लोगो मोना लाजिहां थांहां फैहां आंबो एरायलांखांनानै नोंबो एसे नायहरलायो लाजिनाय मोनोब्लाबो आंबो नायहरलायो नोंनिनो मुहिगोनां समायनाय महरखौनो